खुलुमबाय आंनि मुङा पम्पि दैमारि आंनि गामिया मागुरमारि आं मैया सिमन सापरि देवबार हाथायाव थांनायाव आंनि फैसा बेगा गोमादो सोरबाफोर लांफ्लांबायदोबा आंनि डकुमेन्टफोरखौ हरबानो जाबाय आंनि फैसा बेगाव आंनि भटार कार्ड आरो जोंहा मालिकनि भटार कार्ड आधार कार्ड पान कार्ड गासिबो दंमोन फैसाबो दंमोन आरो पासबुकबो दंमोन फैसाखौ मोनाबाबो आंनि डकुमेन्टफोरखौ हरफिनबानो जागोन सोरबाफोर आंनि फैसा बेगखौ मोनफ्लांबायदोबा डकुमेन्टफोरखौ गासिखौबो नोंथांमोना हरफिनबानो जाबाय आरो बेफोरबायदि पासबुक भटार कार्ड आधार कार्डफोरखौ दरननो थाखाय टाइम नांगौ गोबां सम नांगौ बिनि थाखाय सोरबाफोर मोनसनबायदोबा बेफोर डकुमेन्टफोरखौ हरफिनबानो जाबाय आंनो सेरफांगुरि फुंखा बाजार श'रुमाव होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफार क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिमनि थाखाय होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफारजों लोगोसे एक्सचेन्जनि अफार बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव होनाय ईद आरो बिहु धामाका अफाराव फैनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन ईद आरो बिहु धामाका अफारनि गेजेरजों बाजाजनि गोदान बाइक बायगिरिफ्रा फ्रि हेलमेट 5 लिटार पेट्रल आरो गुबुन गुबुन एज्युर्ड गिफ्ट्स मोनफानो हागोन नोगोद रां होनानै बाइक बायगिरिफोरनो रिजासे रां केसबेक हरफिननाय जागोन 7,999 रां डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंहा नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन बाजाजनि गोदान बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा 500 रां होग्रोनानै गावबा गावनि गोसोनि लुबैनाय बाइकखौ बुकिं खालामहरनो हागोन नोंथांनियाव थानाय जायखिजाया मडेलनि गोजाम बाइकखौ एक्सचेन्ज खालामनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन आबुंसिनै मिथिनो थाखाय 6003817191 नङाब्ला 7002240725 आरो 9101547892 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सुलु लानो हागोन।